जे जों इउ.एन एकाडेमि क'क्राझाराव गायसनोब्ला 94 जनल' फरायसा दं। जों दा हिसाब खालामदों अल आसामाव जोंनि गासै स्टुडेन्टआ माने 50टा इउ.एन एकाडेमिखौ लानानै जे 20,000नि बारबाय। ओमफ्राय जों दाखालि काउन्ट खालामदों दा जोंनि गासै फोरोंगिरिनि अनजिमाया 15,000नि बारा जाहैबाय। आरो बिनिफ्राय जों नुदों जोंनि जे कर्मि कर्ताफोरखौ लानानै जों 2,000सो जोंनि हाबा मावगिरिफ्रा बेवहाय मावबाय दं। आरो जोङो जे स्टुडेन्टफोरजों दा 20,000नि बारा फरायसाफोर दङ बिथांमोननि गार्जेनफोरनि जे इनभल्भमेन्टखौ जों नायोबा नुगोन जे बे जोंनि इउ.एन एकाडेमिनिल' जाफुंसारनाय नङा, दुलाराय बर' माहारिनि बर' मिडियामनि फारसेथि जोंनि माने समाजनि जे माने जोंनि मिजिंबादि आसाबादि जौगाखांनाय बे गोबां माने नुजाबोबाय थादों आरोखि। हान्जानि गेजेराव थानाय फरायसाफोरखौ माखासे सानस्रि आरो जि माने मोनसे जोंनि माने माबा आरोखि सानस्रिजों लोगोसे जोंनि बर' फिलिं बेखौ लाखिनो थाखाय जोङो बिभिन्न रोखोमनि पदक्षेप लायो। बेबायदिनो टिचार मिटबो जों दाखालि बिजिनाव खालामदोंमोन। ओमफ्राय जों दा स्टुडेन्ट मिट सेकेन्ड टाइम थाखाय बे जादों। जोंनि इउ.एन एकाडेमि बर्डआ माखासे डिसिसन लादों जे जोङो बोसोरनैनि फरनो जोङो गासै इउ.एन एकाडेमि फरायसाफोरनि मिट लायो। देग्लाय 45टा इउ.एन एकाडेमि फरायसाफ्रा बाहागो लादों। टटेल फरायसा हिसाबै जों बेवहाय नुनो मोन्दों 531। आरो बिनिफ्राय गोबां फोरोंगिरिफोरबो फैफादों बेवहाय 97 साबजेक्टफोर। आरो जों बेवहाय कम्पिटिसन खालामो आरो बिभिन्न रोखोमनि पार्सनेलिटि टेलेन्ट बेजों लोगोसे जोङो माखासे जोंनि रोंगौसा व्यक्तिफोरखौ लानानै बिथांमोननि सायाव माखासे मटिभेसन जों बाथ्रा बुङो। फेरेल ड्रिल कालचार प्ले आरम्भ खालामनानै जोङो गोबां जोङो बिथांमोननो प्रग्राम होयो आरो प्रग्रामाव पार्टिसिपेटफ्रा जोबोर मोजां जादों। आरो बेजों लोगोसे जोंनि आसामनि गेजेराव देग्लाय हाइस्ट जे बर' बिजोङाव इउ.एन एकाडेमि फोलेरनिफ्राय जे मोननो हादों सानै फरायसा मनदिप बर' आरो दिपक बर' बिथांमोनखौ जों लेंहरनानै दिनैहाय दा फेलिसिटेसन होदों आरोखि। दिपक बर'नि जि न'खर सोरखारि बर'नि न'खरा जोबोद गोरिब बेखौ आं मिथिगौ। आरो बिथाङा फरायनायाव जाहाथे खुनु आख' फाख' जाया हजोंनि जि इउ.एन एकाडेमि कमिटि लकेल एम.एल.ए. आरो सिभिल ससाइटियाबो बेनि सायाव रायज्लायनानै बिथांखौ फरायनायाव जेरैबो बिथिंनिफ्राय हेल्प होनो थाखाय आवगायबोगासिनो दङ। आरो अलरेडि माने बरमानि मोनसे कलेजआ बिथांखौ फरायसा हिसाबै लाबाय फ्रि एडुकेसन फ्रि एडमिसन। लोगोसे आंबो मिनिस्टार हिसाबै साक्सेसफुल सानै स्टुडेन्ट 97% लानानै पास खालामदों। आंनि बिथिंनिफ्रायबो आं बिथांमोनखौ राङारि मददखौ आं माखासे एरा दरा खालामलांनांगौ हासिगौ। बास्तब जि मोनसे ग्लबेल ट्रेन्डफोरखौ नायोबा एडुकेसनखौ जों जे लेभेलाव फरायसाफोरखौ दानांगौ बे लेभेलाव दाहैनांगौबा एसे कमप्रमाइस खालामलांनोबो दरखार जानो हासिगौ। गभर्नमेन्टफ्राबो बे लेभेलाव माखासे पलिसिफोरखौबो लालांबाय थादों। थ' बेनिखायनो दिनै आङो कंग्रेसुलेसन होगोन जायफोर फरायसाफ्रा 97% लानानै पास खालामदों आरो बिसोरनि एम्बिसना ओरैबायदि हाइ सोर इउ.पि.एस.सि एग्जाम माने होगोन I.A.S. जानायनि बाथ्रा आरो इन्जिनियार फरायगोन I.A.S. फरायगोन I.A.S. एग्जाम होगोन बे माबाखौ सिमांफोरखौ बिसोर होदों। नाथाय बिसोर खुब गोरिब न'खरनि जों बयबो बिथांमोनखौ हेल्प खालामलायनो हायोबा बिथांमोना साक्सेसफुल जागोन। गभर्नमेन्ट स्कुलफ्रा मिसनजों सोलियो। गभर्नमेन्टनि स्कुलनि मिसनफोरा गभर्नमेन्टआ बानायना होदों खिन्थु टिचारफ्रा बेखौ मिसन हिसाबै लायाखै हयथ'बा बा मेनेजमेन्टआ लायाखै स्टुडेन्टफ्रा लायाखै। खिन्थु प्राइभेट स्कुलफ्रा गावआनो गाव मोनफा मोनफा मिसन थायो। आरो बे टिचारफोरनिबो मिसन टिचारफोरखौ जेब्लानाखि जोङो एपइन्टमेन्ट होयोब्ला बे मिसननि सोमोन्दै बुंनाय जायो। आरो नोंसोर खुनु सेलारिनि थाखाय दावराव खालामनाङा। खम सेलारिजों मिसनखौ साक्सेसफुल खालामनांगौ। इउ.एन एकाडेमिया दिनै बिनि थाखायनो एफेक्टिभलि खामानि मावगासिनो दङ। लोगोसे मटिभेसनाबो जोंना बेबायदिनो टिचारफोरखौबो गार्जेनफोरखौबो फरायसाफोरखौ बे फरायसाफोरखौबो जोङो मटिभेट खालामनांगौआ राइट जानांगौ। दा बै मटिभेसना सरकारि स्कुलाव निल बुंनो थाङोबा गैया। थारमाने बेखौ क्लासरुमाव 45 मिनिटनि स्पिचआव जि एसे बुङो बेनो एक्सट्रा एफर्ट थाया। फारसेथिङै जायफोर गार्जेनफोरखौ नुयो सरकारि स्कुलाव फोरोंनाय गार्जेन प्राइभेट स्कुलाव फोरोंनाय गार्जेन बावहाय मोनसे डिफारेन्सखौ नुनो मोनो मा जे माने जोंहा बे प्राइभेट स्कुलाव फोरोंनाय गथ'फोरखौ जेरैबायदि केयार लायो सरकारि स्कुलाव सरकारानो लानांगौ होननानै मोनसे हगारसारनाय नियम दङ। दा बेखौ चेन्ज खालामनांसिगोन। गार्जेना बयबो फिसाफोरखौ समान ट्रिटमेन्ट हो समानै केयार ला। आरो दा टेक्न'लजिनि जुग जेला गथ'फ्रा टेक्न'लजिजोंनो देरगोन लावगोन बेखौ जों हमथानो हाया। नाथाय गाज्रियाव जाहाथे थाङा मोजां फारसे लाबोनायनि दायित्वखौ जों बयबो दायित्व लालायनांगोन।